गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और झकास चैनल में। सो गासिबो आंनि चैनलाव बरायनाय थाबाय। सो गुड मर्निं एवरीवन। सो दिनैनि ब्लगा स्टार्ट जादों गुवाहाटीनिफ्राय आरोना। ओमफ्राय नै बिसोर सानैनि लोगोआवनियावहा मा होनो फिथा सुमा जानो थांगासिनो। मागोनि नामाव ओरैनो फिथा सुमा लाबोदोनो नायहैगोनसै थु सुङा पिठा खाबो যাবলৈ ওলাইছো আৰু এন্দৰ লগ আছে এজন তো মাঘৰ নামত খাওয়াই আহো আৰু फुं फुं जाजों थाबायनानै थांगासिनो आरो रुमा बिराद गोजाननो खिन्थु इथिं गारि मोना आरोना जों गली गली थाबायना थांगासिनो सो रातिपुवा मैं खुसकारि गई आसु गारि ना पाए पूरा साव सो जों दायो मोनफैबाय आरोना नै ओमफ्राय बे लोगोनि रुमाव ओमफ्राय इथिं नायग्रा दङ बिखौनो उथियाखै उथियाखै नै सिखारबाय दासो सिखारदो स' फिथा सुमा दोङो ना नायनो फिथा सुमा मा दोङो रुमा बेबायदि बिदिया दा किचेना नै जोंहा बायदेवफोर सिख्लाफोर नालाय एकदम जालु जालायानो जोबा मा बनायखो गाइखेर बनायदो साहा गाइखेर साहा गाइखेर बुंनायखाय गाइखेर बुंबाय आरो माथोनो जादेरथारालै मालाय साहा बनायबाय माखा दाउनाव खिथिगोन र' साहा लोंसै आरोना दायो आंनो फुजा जादों हाथावनो सोरबा उन्दुबाय थायो नामा बिस्कुटा माबानि दे मा होनो इटालिनिफ्रायसो अर्डार खालामनाय नै नायनोबालाय गुदुं होनां आंथ' ओरैबा 10टाव सिरि मोनखायोना बियाव हाथावबो जाबाय दिनिया नै जा फिथा सुमाय मोनफैबाय आरोना जानोसै दायो नै जि जासुलि नायलाय जि जाबाय जों जानोसै आरोना लुगैनांला नोंसोरबो जाहा बिथिनै सिडनिया लाहार फाहार खालामबाय थादों बेदर संनो नै बयलार बेदर संनो नामायदों नै पुरा लाहार फाहार खालामबाय मा देदो सोर संगोन दालाय बेदरखौलाय नोंनो संनो रोंखायो माथो दे संदो मानदा बादुलि नै जा ओंखामा मोनबाय आरोना दायो बेदर नै जाहा रेसिपि बनायसिगोन आरोना चिकेन दायो सामब्राम होनो नामायदों बे जगार खालामना होग्रा ओमफ्राय बे संग्रा दायो बेदरखौ होबाय आरोना दे होदो ओमफ्राय आं संग्रा रायबाय आंखौ संनो होबाय बिदि होदो जाबाय हांसो संनांबाय माखै दैया रानबावाखै दैखौ राननो होबाय बिनि दैया रानजोबनांगोन आरोना ओमफ्रायसो आलु होगोन नङा सामब्रामखौ होबाय आलुसो होगोन आलुखौ बाहाय माबा खालामनांगोन ना आलुखौ होना खानसेयाव ना बेयावनो बाहाय मोनखानांगौ कारन आलुनिफ्राय रस गवाना सोरबा संग्रा नांबालाय आंखौ गोथाव संखायो सेफ मास्टार सेफ मास्टार सेफ बिनि दैया रानबानो जाबाय आरोना मास्टार सेफ दायो फालु होबाय आरोना फालुखौ होग्रोना लाबाय रोसि रानाबाबो जाहाथे मिक्स जानानै खवादा हाबजोबो Jada madu masalah. Ini aku bilang. So dayo mosla itu bayar nanti ranai kan ini. Kalau rata hai sih ini berarti. Alu sebarang nomor tu. Jawab deh. Loh, mayang mana kalara? Bawa ke, yo ke luar sana lagi. Supaya ini limun harus hilang lagi. Kalar cibai. See you.
बाहेरानो बुङो मिथिया निखौलाय सिनिगोन सिनि नङा रानोबा गोथाव जागोन नङा गोरान जानो हानाय नङा रोसि संबाय आरो संनाय नायदो संख्रिया नांखाबाय ओंखांजोब्बाय नै जाहा बेदराबो आं संबाय ओमफ्राय दायो जानो कारने रेडि गासैबो नै पुरा दे जादो दे उर्मिला जाखांबाय माइदि नांखो दे खिथादो रिभिउ दिनैसो संफैदो लाइफआव फार्स्ट टाइम प्रेसकेला माइदि जाखो हा आलु बायदि गोथाव जायाखै जि जादो सबनिसाय लास्ट जागोन बे नायदे मिथिबाय गासिबो जाखांबाय जा बेदरा नायबाय आरो ना सोरबाफोर नांगौबा कमेन्टआव खिथाहरगोन साप्लाय हरगोन आनि सानो स' जों दायो सिटनि रुमावनिफ्राय थांसै आरो ना ओमफ्राय सासे जिजेला जों फेन्सि थांना नामायनो ओरैनो थाबायनो जेबो बाया माबा सेन्देल नायनो सेन्देल मोनसे लायना होनो फेन्सियाव ओमफ्राय जों जमा ओरैनो माथो खालामबाय थानो होनना थांसै आरो जमा हैनो नै माला सिटनिया रेडि पुरा फैसार जाब्रा लादोलै ना बान्दो सिटनिया जि जाहोगोन जोंखौ दिनै रेस्टुरेन्टआव जों हायबाय दायो ओमफ्राय जोंनि गालिथिं खामानि मावबाय थादों आरोना नै लामाखौ बनायगासिनो पुरा मोजां ओमफ्राय जों दायो फेन्सि थांगासिनो गणेशगुरिहालागै बेनिफ्राय बास लाना थांगोन स' जों दायो फेन्सि बाजार मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दायो सेन्देल नायनो हांगासिनो नै पुरा जाहा लिडारा खाथ्रा थाबायखायलै सेन्देल दुकान गोजा आरो ना नै पुरा इथिंबो पुरा सेन्देल दुकान गोजा नै स' सेन्देल नायनो हायदो सासेनि नै पुरा सेन्देलानो गोजा नायदो सासेया नै पुरा बेग दंजोबो नै बेखौ सोंनाय बे 650 नो नै इथिं पुरा बेग गोजा आरो ना पुरा पुरा गोदोर फिसा मोनजोबो फैसा गैयानो ओमफ्राय बेग नायनो हायदो नै जा बेखौ पसन्द जाबाय सासेया बेखौ पसन्द जानाय नै बारा दाम नङा दा दामखौ सोंथ'वाखै जोङो नै पुरा बेगानो गोजास्रा बे ससेयाव बेग SM स्ट'र फेन्सि बाजाराव नै बिराद मानसिफोर दङ हाबग'नो हायो आरोना बेयो 1410 आवबा होगोन 1410 बा ओमफ्राय नैबेखौ नै मोनसे दङ आरो ओमफ्राय बेखौ 690 होनदो ने 690 होनदो बिराद मोजां मोजां दङ खिन्थु दामा किसुमान अरखि किसुमानखौ मिलायना हरगोन आरो नैबो मोजां पुरा पसन्द जाबायलै बेयो नै 1400 निखौ एलाय मोजांसिन नुदों बिथिं आरो जोंजोबस्राय नै पुरा बेग गोजा पुरा बेग बेफोरावबो बेग फिसा फिसानो किउट बेग आलायना दोनजोबदों आरो ना गरम मोजां बिसोरा हानद्राय माबा हाइनेक मोनदों बेखौ नायदो बिथिं पुरा भिर जों दायो सारियालियाव दङ स' जों दै दुकाननिफ्राय बाहायबायना ओरैबायदि भिर बेग मोनसे लाना हायबाय नै 690 लानाय ओमफ्राय दायो बेवहा सेन्देल नायफैगासिनो सासे सेन्देल पसन्द खालामगासिनो पुरा सेन्देल ते गथ'फोरनिसो सेन्देल एति गोदोरफोरनि नुवाखै जाहा शपिंआ जोब्बाय आरो ना जों दाहायबाय बेग मोनसेल' बायबाय सेन्देल नायनोमोन सेन्देलखौ पसन्द जायासै ओमफ्राय जों दासो 6 o'clock जाबाय दायो जों थांगासिनो 6 o'clock माने 5:30 जाबाय आरो 6 o'clock जाबाय जों दासो थांगासिनो रुमाव नै आरो सासेया नाइट डिउटि दङसो So thank you for watching the vlog till the end. लोगो मोनगोन next vlog. Till then, stay safe. Good night.